तो नोंथांमोन बियो बेग जाम मारिसिगोन दायो चलो मार्केट दिखाओ बढ़िया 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 हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयबो गोजोन जाबाय नोंथांमोन दायो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय तो नोंथांमोन जों दायो माने इंस्टाग्रामनि थाखाय रिल्स भिडिअ बानायनो थांनो नागिरदों आरोना बिराद गोबाव जाबाय रिल्स भिडिअ बानायो आरो आंजों लोगोआव दङ आयुष भाई नोंथांमोना सिनायखायो आयुषखौ नै नायनो हागोन आयुष आंजों दायो जों माने रिल्स भिडिअ शुट खालामनो थांसै आरो मोनसे जायगायाव नोंथांमोना लकेशनखौ देखायलांगासिनो दं नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जुदि रिल्स भिडिअ बानायनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर खाथिनि सोरबाफोर दंबा बानायफैनो हागोन जों माने केमेराजों बानायगोन आरो ना नैबे 200D Mark II केनन बेजों बानायगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय थादों ना मा होनो फट' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामा मालायनि कपि खालामा दै मालायनि कपि खालामा जों दायो शुटखौ खालामनो थांसै आरो थ' बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना तो जोङो स्कुटिजोंसो थांदो स्कुटि नै नायनो हागोन नोंथांमोना बाइक गैया जोंना दुखियाथार जोङो बेसारा बिनिया लाबाखै बियो आगा चालु बियो मा मिथिगौ ना बेगाव थाव जुबगोन होननायखाय लाबाखै आरो दोनै बारावसो बेखौ सुदिनिखौ लामायाव गारनानै दोनो ओमफ्राय जों बबे जायगायाव थांगोन जोङो बारा गोजानाव थाङा जोङो बे खाथियावनो लन्डन होननाय जायगा दङ लन्डन ब्रिजआव थांसै थ'दो होमबा जों लन्डन ब्रिजआव थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि लन्डन ब्रिजखौ माजबादनि दै माजबादा उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो ना नैबे खिन्थु अरुणाचल थांनाय लामा बियो नोंथांमोन हाइ-फाइ लामा एकदम सुपार धामाका मोनसे खोथा सोरबा जुदि माने माजबादाव प्राइभेट कलेज नांगौबा नैयाव सेरेगा कलेज नैबेयाव सेरेगा कलेज खुलिबाय नै बिथिं ओरैजाय ओरै राइट साइडथिं थांबानो जाबाय दै बेजों हाबलां फिसासो लामाया नाहरजाद एरिया होनना बुङो ओरैजाय नोंथांमोना नायनो हागोन माजबाद टाउननिफ्राय ससे फैनांगौ आरो ना नोंथांमोन जों दायो माने शुट खालामनो थांगासिनो दङ रिल्स भिडिअनि थाखाय नोंथांमोना नायनो हागोन बारा गोलाव नङा आरो ना भिडिअआ फिसा फिसा नोंथांमोन जों माने दायो थांगासिनो दङ लकेसन मोनथ'वाखै मोनबाथाय खिथागोन आरो ना बबेथिं थांनोसै आरो जेराव मोजां मोनो बेयावनो जोङो शुटखौ खालामगोन नायलांबाय था नोंथांमोन थ' नोंथांमोन जों दायो जायगायाव मोनफैबाय आरो माखासेफ्रा फट' लागासिनो बिथिं नायनो हागोन नोंथांमोन नै आं देखायगासिनो फट' लागासिनो दं नै जोंहा फट' लागोदो आरो नै नाय हेलौ होनना बुं हेलौ एभ्रिवान खानाया नै बिराद हामा जाबायलै गोलावनो टाकलांला ओमफ्राय बिथिं दं जा रन्जन दङ हाय हेनत ओमफ्राय नैथिं दङ जोंहा मडेल खिथिहरबाय मडेल फैना सिबिसा दं ओमफ्राय बिथिंजाय मडेलार दं मडेलार नङा मडेल खिथिहरबाय नै जोंहा फट' साफायगासिनो दङ आयुष भाइया साफायदों नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नाय नै बिथिं जोंहा चक्राफोर दं चक्रा ओइ चक्रा कि नाम रे कि नाम हा डमनी साबियान और तोर कि नाम है हाँ राजीव और तोर कि नाम है रे हाँ अजय तांती स्कूल पढ़िस ना नाय हाँ पढ़िम है किमान क्लासत 4, 5, 6 डेन्जार है रे चक्रा गिला बुआ डेन्जार ओइ बुक डाउन करप्शन यार बुक डाउन दे बुक डाउन करप्शन दे ओइ जामार देख ना बेग जामार देखाई दे ओ देखाई दे अबे बोकाई तो इंटरनेटत जाबो रे दे इंटरनेटत जाबो इतु दे मार दे रे मार दे रे तो नोंथांमोन माने जोंहा बागाननिया दै कि नाम है डमनी साबियो मा बिसोरो माने बेग जाम बारगोन आरो ना ओइ कोन आङो बेग जाम मार ओइ दे ओइ चक्रा रमेश कहाँ मार दे बेग जाम मार जल्दी मार नोंथांमोन माने जोङो लकेसनाव मोनफैबाय आरो दायो ओमफ्राय फट' लागासिनो दङ बै गथ'फ्रा डेन्जार माने बारलाबारसो हायनो ओंखायनो माने आदिबासी ओइ चक्रा हमार चक्रा आ गया अभी देख सकते हैं दोस्तों आप लोग ये देखो इतिया मारिबो दे मार चक्रा कि नाम है हाँ याद कोई दी याद कैमरा कोई दी कि नाम है रमेश हाजवारी लाजवाल चलो अभी बेग जाम मार के दिखाओ रुको तो नोंथांमोन बियो बेग जाम मारिसिगोन दायो चलो मार्केट दिखाओ बढ़िया
बढ़िया बढ़िया हो गया बढ़िया तो नोंथांमोन नुबाय दा गथ'फ्रा बेग जाम बारनानै देखायबाय जोंसो हाबावा बिदि मिथिबाय आंबो हायोमोन हानायालाय आवगोलाव दायो माने बारा बारथारला आरो कि नाम आइले कि नाम आसले रमेश हाजवारी राजवार আৰু কিবা ক'ব নাকি তই ডাঙৰ হলে কি হ'ব হা কি কিবা টাইগাৰ চাৰ নিচিনা হ'ব নাকি হিৰো হ'ব নাকি হা হিৰো হ'ব স্কুল পঢ়িছে না নাই ভালকে পঢ়িবি হা এইটো এক্সামটো মাৰি থাকিবি পিছত ডাঙৰ হলে টাইগাৰ চাপ পঢ়িব হা মাৰি থাকিবি नोंथांमोना नुखाबाय गथ'फ्रा बिराद डेन्जार आरोना दानिफ्रायनो बेफोरबायदि सोलोङो इसोरो मोजाङानो बेफोरबायदि नुयोब्ला जोंबो मोजां मोनो गोजोननाय मोनो दा फरायनायखौबो जों नांगौ नङा होमब्ला थ' नोंथांमोन आं दायो माने फटक लानोसै आरो मोननैसो ओइ दे चलो अभी फटक खिंचो मुझे अभी फटक खिंचो फट' आङो माने दायो फटक साफाय जानोसै नोंथांमोना नायनो हागोन नै बेयाव आरोना नै बियो ताजमहल बायदि ताजमहल माने बेयाव सेंग्रा सिख्ला बेरायनो माने लाइन मारिग्रा बायदि आरोना जायगाया खिन्थु जोङो सिंगेलसो दै जोङो माने बेयाव सेंग्राफोर गोजासो फैदों नोंथांमोन तो नोंथांमोना नायनो हागोन बेयाव माने गथ'फोरनि गेलेग्रा मोनसे पार्क बायदि बानायनानै दोनदों दोस्तों आप लोग देख सकते हैं यहाँ पर पार्क भी है ऊपर से मंकी जंप करेंगे ये लोग जो हाँ लोकल जिपलाइन देख सकते हैं आप लोग यहाँ पर रस्सी बना हुआ है रस्सी से अब ये लोग अभी नीचे तरफ आएंगे देख सकते हैं आप लोग मैं पीछे कैमरा से दिखा देता हूँ आप लोग को ठीक है तो नोंथांमोना नायनो हागोन नै गथ'फ्रा बिनिफ्राय बेयाव बारदिंलायो आरोना बिराद बढ़िया चलो आ जाओ ओ देखो तेरी तो क्या है यार ये ओ यार मंकी से देख सकते हैं दोस्तों आप लोग और भी आएंगे ऊपर से ओए वीडियो आ जाओ ओ यार स्पाइडरमैन और भी है आ जाओ स्पाइडरमैन देख सकते हैं आप लोग दोस्तों नोंथांमोना नायनो हागोन नै स्पाइडरमैन आ जाओ कितना दिन से इसे खेलते रहते आ जाओ ए देखो चलो बाय बोलो चैनल को सब्सक्राइब करने दो सब्सक्राइब कर दो इसका लाइक बोलो कमेंट बोलो कमेंट करना बोलो ठीक है चलो बाय नोंथांमोन जों माने भिडिअ बानायबावनोसै आरो रिल्स भिडिअ दा थांगासिनो जोङो